हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आं दिनै ना माने आं माने मैफ्राय आरोना जोंनि न'आव मैफ्राय दङ फांसेल' बिफाङा बेनो माने नोगोद जादों आरोना जागासो जायो आं बेखौनो देखायनो नागिरदों आरो खागोनबो आङो बेखौ नोंथांमोना नायलांदो नैबेनो आरोना मैफ्राया जोंना लोगोफोर सिङाव नायनो हागोन नोंसोरो बिफां गैया बिनिया दालायसो ओमफ्राय नैबेल' फांसेल' बिफाङा नैबे फांसेल' आरोना बे फांसेनियानो नोगोद मोजां जादों खागोन आं बोथिसे नोगोद गोथाव मोनो आङो मैफ्रायखौ जानो ओंखायनो मैफ्रायखौ खानोसै लोगोफोर आं मैफ्रायखौ खानो नागिरबाय माने मैफ्रायानो जा गोलाव गोलाव जाबाय आरोना बियो जाबाय थायो होमबाबो सानैल' जानो नालाय ओमफ्राय बेनो बिफां फांसेयानो बिराद दालाय ओंखारबाय नालाय हास'बाय थानायखाय ओमफ्राय जाख'नोनो हाला आरो नालाय जा गोलाव गोलावखा लोगोफोर नायदो नोगोद गोलावखा बेथ' थाजा थाजाथार आरोना मैफ्रायाबो मथा मथानो बांद्राय फिसाबो नङा बांद्राय गिदिरथारबो नङा मिडियाम साइजनि जोब मैफ्राया आं नोगोद जानो मोजां मोनो ओमफ्राय लोगोफोर जोंना न'आव माने हाया बारा गैया नालाय जों ओंखायनो उसुङावनो गायनानै जायो आरोना बाल्थिं बायदिसिना गामलाफ्राव होनानै गायनानै जायो जों मैगंखौ दैज्लांनिबा दैज्लांनि मेसेंनिबा मेसेंनि बिदिनो जानो आन्था एसे एसे मोनजायो गामलाफ्रावनो बानायलाबायनानै जायो जों दा मैफ्रायखौबो बेखौ आं उसुङाव गायदों जायगा गैया जोंना ओंखायनो उसुङावनो बानलु गायदोंमोन आं बाहाय बानलु जायैनि मैफ्राया जाबाय आरो नालाय बेखौ नाय बे आंनि फिसा नङा दा मोनबोनायसो नालाय चेस जायखौ खारलांबा खारलांबानो दिगदार जासिगोन ग केमेरामेन मैफ्राया जि बुरजाखा आरो दंबावोसो मेरला ओमफ्राय नालाय मेरला दङ आग्लायसिगोन बायदि जाबाय आरोना आयौ बे बांद्रायसिगोन जोंनो सानैल' खादासो खादासो जाखाबाय बिदि नायलाय आंखौ ओरै नायलाय वा वा सोर बियो सोर नायलाय मोजां नायलाय सोर बियो फिसौजो आंनि फिसौजो जायो नैबेनि फिसाजो मैगं सायबाय मैफ्रायखौ सायबायबो बा आयै फिसौ आयै ओंख्रि संनायखौनो गावदांखौनो नङाबा माथो ना आयै सोबियाय आबै नों आबै नोंजों ना नों दिनै सिखारदोंबा नों नुगोनबा बेखौ दे फिसाला बा मोनबा लानोसै दां नांदौ बेखौ नांथारदौ मालाय 10-11 केजि जाबावबाय नै बियो ओमफ्राय आंना फिसालाया 12
खिजिना बेसेबांबाल' दां जोंनाव जाफुंसारला मामाजों समान जाबाय दा नोङो मामानि देरसिनसो जानोसै फै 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 होनलाय फै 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 होनलाय पिद' आय ओखि नांगौ बेखौ नांगौ नोंनो ना आइसि जालायलायो सालि फै होनलाय ओइस बाबाजों सेलफि लानानै फट' हगारोथ' फेसबुकआ ओंखायनो बाबाजों हगारना नोङो बाबाजों फेसबुकआव सालि थुमपिपि खानाय खालायलायनाय थुमपिपिनो खुसि लाजाथारला जालायलायथारबाय नाय लोगोफोर न'आव माथो नै फोथारा दसे बेरायनो फैबाय जोङो ज'नो खानाखै आं जाय ब्रेंजोबनाय खानायबो खानाखै दुखाना ओरैनो देलायनो बायोहाय उन्दुबाय गावदाङा नै गथ'फ्रा बेयाव बल गेलेदों रिल्स बानायनांगौ मानिया नै जामिलाय ओरैसो नाय 1 2 3 ओमफ्राय खि फैबाय आंलाय बानायलाय सुम्मा खाराय आंनि फिसाया आथिङाव खुदुं फैखोमागासिनो लोगोफोर मोनाबिलिबो जाबाय आं भिडिअखौ एसेबां बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो अननानै आरो हायोबा चेनेलाव गोदान फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर बाय आंनि फिसाखौ नायबावदो नै ना एखे बा गावदां दांथार